गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे आंनि चेनेलाव अफ्रि दैमारि चेनेलाव आरोबाव बरायनानै लाफिननाय जाबाय। तो दिनैहाय आं बुंगोन 6 जनगोष्ठी ST नि बारै। बिथांमोना गोबां समावनो बिथांमोना होसिख्रावबाय थादोंमोन, नाथाय दा बिथांमोननि जाखिनि होसिख्रावनाय, बै होसिख्रावनायनि होसिख्रावबाय थानायनि दुखु खस्थ' लानाय, बेनि फिथाइखौ बिथांमोना मोननो थांगासिनोबो दङ आरो जाहैनोबो हागौ। जोंसो बुंदों, गोबां बर' दैदेनगिरिफ्रा, जोंनि BTC चिफ बिथां प्रमद बर'आबो बुंदों, माने बिथाङा बुंदों जानोबो हागौ बा जायाबो जानो हागौ, बे खोथाखौ होनदों आरोखि। जानोबो हागौ माने बियो जाहैनो हागौ, आंनि मोनसे आइडिया। खारन दिनैहाय सासे बे जायगायावनो रामनाथ क'विन्दनि सार बिथांनि सियारावहाय सोरबा गुबुन सासे मुर्मुआ जिरायदों। आं बेखौ गाज्रि मोनाखै, मोजां मोनदों। थानांगौ बेफोरबायदि जनगोष्ठीनिफ्राय, फिसा जनगोष्ठी बा फिसा ट्राइबनिफ्रायबो जुदि बिदि साफा दैदेनगिरि थायोब्ला आरो बेफोरबायदि एसे गिदिर मानसि थायोब्ला मोजां जायो। जोंनि बर'नि गेजेरावबो बेफोरबायदिखौ दा नङा उनावब्लाबो सोरबा सासे नङा सोरबा सासे हाहैनो हागौ, आं बेखौ आसा खालामदों। जिखियानो जाया, दिनै ST नि बारै दिनैहाय आदिबासि बा 6था जनगोष्ठीया सानसे समाव BTC आव ST नि थाखाय गाबख्रावबाय थादोंमोन। गोबांनो राजबंशीजों लोगोसे मरान मथकनो माबा गुबुन ट्राइब, आदिबासि बायदिसिना गुबुन ट्राइब 6था जनगोष्ठीया होसिख्रावबाय थादोंमोन BTC आव ST हब লাগে, ST हब লাগে, ST हब লাগে होननानै। सानसे समाव जोंनि STफ्रा, आसामनि जेसेबां ट्राइबेलफ्रा बिथांमोननि जाखिनि होसिख्रावनाय, बे होसिख्रावनायावहाय मा खालामदोंमोन, बादाबो होदोंमोन, नाथाय हमथानो हायाखै, हानाय नङा। खारन बे देशआव बा नैबे इन्डियायावहाय बयबो ट्राइबा होसिख्रावनायनि मोन्थाय दं आरो होसिख्रावगोनबो। दिनैनि दिनाव जाय हारिया होसिख्रावानो लाफानो थागोन, बै हारिया गोदोनानैबो थागोन। जाय हारिया, जाय जाथिया, जाय जनगोष्ठीया गोरा खालामनो हाया, बे हारिया गोग्लैलांगोन। थिग जों बर'आबो गोग्लैनो बारा सम गैला आरो दा जेरैबायदि जों नुबोबाय थादों दा हमनानै ला, जों BTR एकर्डआवनो कयेकथा जिनिसखौ जों खोमानाबो लादों। एकर्डनि बेलायाव आंहा बुंबाय थानांगौ दरखार गैया। जोंनि गेजेराव दिनै 6था जनगोष्ठीया ST जानो थांनो नागिरनायावहाय कयेकजन दैदेनगिरिफोर बा लिडारफोर होसिख्रावनो दिनैसो गोरों जादों। नाथाय बै समाव आं बिथांमोनखौ बुंगोन, बिथांमोना जायफ्रा होसिख्रावदोंमोन, जानो मोना होनो मोना होननाय। आं सासे दिनै BTC नि दैदेनगिरि, बिथांनि मुंखौ मख'नो गोसो गैया, आङो दिनै बुंनाय नङा। बिथाङा खुगानिफ्रायनो बुंदों, एक्सुवेलि जोंनि BTC आवबो 6 जनगोष्ठीया ST जानो हानायनि मोन्थायाबा दङ होननानै बुंनायखौ खोनादों। आं नामखौ थांखिला, बिथाङा हयथ'बा आंनि चेनेलखौ नायदोंबा मोनथिदोंबो जानो हागौ। जोंनि BTC एकर्डआवहाय 6 बा गुबुन ट्राइबा ST जानो हानायनि मोनसे मोन्थाया दङ। बे मोनसे क्ल'जआ, बे चेप्टारखौ जोङो क्ल'ज खालामथारनो हायाखै होननानै बुंदों आरोखि। नंगौ, आं दिनै नामखौ थांखिनो सानाखै। दिनै बेयावहाय जुदि ST जानो हानायनि जुदि दङब्ला, क्ल'जखौ जुदि जों बन्द' खालामना फैनो हायाखैबा, जों जि जायगायाव ST खालामनो गोनां, खालामथारनांगौ, बे जायगायाव जोङो साबि मारिनानै
फैयाखै दानि एकर्डआवनो होन थांनाय बारावनो होन बैयावनो जोंहा मोनथाम मोनब्रै दिनै एकर्ड दिनै जोंहा मोनथाम एकर्ड जानानै थांबाय बिएसि जाना थांबाय बिटिसि जानानै थांबाय नै दा जोङो बिटिआर एकर्ड जानानै थांबाय बे मोनथामावबो जोंहा एसटि जोंनि बिटिसिआव एसटि जानो हानायनि मोनसे बे क्लजखौ बन्द खालामना फैनो हायाखै दिनै कार्बि आंलंनि खोथाखौनो होन कार्बि आंलंआव बर'फोरखौ मा होनदों मोनसे प्लेनना मानिबा एसटिनि थाखाय बुंदोंमोन बर'फ्राबो हाबनो हानाय नङा होनना खोनादों बै दैदेनगिरिनिफ्रायनो मुंखौ मख'थ'ला आङो कार्बि आंलंनिखौबो हाया ना हागोन बेफोरबायदि खोथा होनदों आरोखि जायखिजाया कार्बिफोरजों समान समान मोननायनि मोनथायाखौ बिसोरबो मोनजोबा कार्बिफोरजों समान समान मोननायनि माबायाखौ बिबाय थादों बर'फोरा नाथाय जायाखै कार्बि आंलंनि जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोना दुखु मोननो नाङा गाज्रि मोननो नाङा आं बै दैदेनगिरि सासे खोन्थानायखायसो आंबो बेखिनि खोथाखौ बुंदों खारन दिनै जोंनि बिटिसिआवहाय दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जेबो बुङा बुंनो हायैनि खारनाबो बिनो बिथांमोना मोनसे खानानै दोनजानायफोर बायदिसो नुहुरदों मोनसे दुरुंजों आथिं आखाइ खाख्रबनानै दोनजादों आंबो बुंनो हाया बैबो बुंनो हाया नाथाय बेखौ दिनै होनाङा होननानै बुङोब्ला मायाव थांनांगोन जोङो हयथ'बा दिल्लीयाव धरना होनांगोन होसिख्रावनांगोन गाबख्रावनांगोन बे होसिख्रावनायावबो हयथ'बा जों सोरबा सासे नङा आं नङा सोरबा नङा आं गुबुन सासेया जिउ होनांगोन माब्रै सोर हयथ'बा मोनजायालाफानोबो हयथ'बा गारिनिफ्राय गोग्लैनानै हयथ'बा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै बायदिसिना जानानैब्लाबो जिउ होनांगोन अब्लासो हयथ'बा बे बन्द'आ जानो हागौ होननानै आं सानो खिन्थु नै दा जेरैबायदि नुदों नोंथांमोना बा बर'नि दैदेनगिरिफोर जेसेबां होसिख्राव बा जेसेबां मा खालाम आं जा नुहुरदों जा लाइनखौ नुहुरदों खारन 6 जनगोष्ठीया एसटि जानो थांगासिनो दङ होननानै आं आसा खालामदों आरोखि हयथ'बा जागोनबो हागौ दिनै गुबुना जायाब्लाबो राजबंशीजों आरो आदिबासिफोरखौ जागोनफोर बायदिखौ नुहुरदों खारन दिनै बिथांमोना जों बिथांमोनखौ गुबुन हादोरनि होनना बुंजाया बिथांमोनाबो इण्डियाननिनो हयथ'बा गुबुन स्टेटनि आं मोनथिनायाव आदिबासिफोरखौ बै समाव जोंनि बर'फ्रा साहा बिलाइ खानो रोङामोन साहा बिलाइखौ खानो रोङियाव बै आदिबासिफ्रा खानो गोरोंमोन बिथांमोनखौ हाजिरा बायदि लाबोदोंमोन लाबोनानै बावहायनो फेमिलि जाजोब्बाय बावहायनो थाथायनानै बिथांमोनखौ दिनै बावहाय आसामाव एसटिनि थाखाय गाबख्रावहोबावदों बिथांमोना दिनै गाबख्रावनो हमदों दिनै बिथांमोना मोनोब्लाबो मोनाब्लाबो बे बिथांमोननि खोथा दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा बिथांमोननि सायावहाय बुङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो बिथां प्रमद बर'खौ आं खावलायगोन नोंथाङा दिनै बिटिसिनि चिफ नोंथांमोनाबो बै समाव एसेब्लाबो 6 जनगोष्ठी एसटि जानो थांगासिनो दङ होननाय समाव नोंथांमोना एसेब्लाबो होसिख्रावदोंमोन दाबो बे मेन्टेलिटिखौ लानानै बै समाव नोंथाङा जेरैबायदि गाबख्रावनायमोन बै समाव जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टमोन नोंथाङा अब्लाना बे समावहाय जेरैबायदि साननाय जेरैबायदि सिन्ता धारा नोंनि बर' हारिनि खोथा जेरैबायदि खोथा बुङोमोन बेफोरबायदि बुंफिनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो पलिटिक्सआ बे आलादा बाथ्रा दिनै पलिटिक्सनि खोथायावनो बुं पलिटिक्सनि खोथायावबो बुं दिनैहाय माब्रै थांदों नंगौ गासैबो पलिटिक्सआ हाबनो हायो गासैबो जायगायाव हाबनो मोनो गेलेनो मोनो बा माबा इलेक्सन बा माबा मोनसे गेलेनो मोनो खारन दिनै जोंनि बे फिसा बुंनो थाङोब्ला दिनै गाज्रि मोनगोन इउपिपिएलआ गाज्रि मोनगोन दुखु मोनगोन माने बिथांमोन फैनानै बा बिथांमोना सरकाराव फैनानै बा बिथांमोननि सरकारावहाय थानायाव बिजेपि सरकारा दिनैनि दिनावहाय गोबां जायगायावनो फिसा अफिस बा बायदिसिना लुनो हमदों बा बानायनोबो हमदों खारन जों दिनै नों आंनि बे इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन बेफोरबायदि
फिसा फिसा सरकारखौ जाख्रेबजोबगोन बिसोरो बिजेपियानो होन बा गुबुन गुबुनानो थांनाय बै समावथ' दिनै कंग्रेसमोनजों एलायन्समोन बिपिएफआ नाथाय बिजेपिजोंबो बिथांमोना एलायन्समोन बिथांमोननि समाव बिजेपिजों थानाय समावबो हाबाखैमोन आं बेखौसो बुंदों नाथाय नोंथांमोना दुखु बा गाज्रि मोननानैबो लाब गैया आं सोरनिबा सासेनि जानानै बुङाखै बिपिएफनि समावबो माबा मोनसे गोरोन्थि मावदों मावाखै नङा मावदों हाग्रामाया मावाखै जानो हागौ हाग्रामानि गाहाय उन्दैयाव थानाय बा फिसा फिसा लेभेलनि बिथाङा मावदों जानो हागौ सोरबा सासे मावदों जानो हागौ ओंखायसो बिथांमोना दिनै ज' जानो हायाखै थेवबो बिथांमोना सिंगेल बिपिएफआवहाय बिपिएफैनो 16ता ना 17ता बिदियावहाय देरहादों नाथाय दिनै इउपिपिएलआबो बेफोरबायदिखौ देरहानो हायाखै नोंथांमोनाबो देरहानो नाजा बोलो हो आं बेखौ बुंगोन नोंथांमोनाबो बोलो हो नाजा दिनै बिजेपिखौ सोआमोनबा बिजेपिखौ जुदि हाबामोनबा नोंथांमोना दिनैहाय हयतोबा नेक्स्टआवहाय नोंथांमोना बावहाय देरहायाबो जानो हागौ बिजेपिया जेब्लासिम बावहाय थाबाय थागोन अब्लासिम डेभेलपआ जानाय नङा नों कार्बि आंलंनि खोथाखौनो बुं कार्बि आंलंआव सोर दं बिजेपि सरकार दं बिजेपि कार्बि आंलंआव माबायदिथो डेभेलप जादों अनलि टाउनाव एसे जादों बाद बाखि गामि सिङावथ' आं नुनायखौनो नुवाखै बारा डेभेलप जानायखौनो थेवबो जों बिटिसिआव जेसेबां जादों बा बिपिएफ थानायावनो होन बा इउपिपिएल थानायावनो होन बिथांमोननावहाय बिजेपि सरकारानो दङ बिथांमोननि बिजेपि सरकारानो सालायदों नाथाय बिथांमोनाव जेसेबां डेभेलप जादों बेफोरबायदि डेभेलपखौ खालामनो हायाखै काउन्सिलाव जोंनियावहाय नोंथांमोननि बे प्रमद बर' सरकार थानायावबो डेभेलप जादों जायाखै होनना बुङा नोंथांमोन थानायखौ आं जायाखै होनना बुङा जादों जायगा जायगा बहाबा जादों खिन्थु दिनैनि दिनाव डेभेलपनि बेलायाव होन डेभेलपमेन्टनि खोथायाव माखासे खोथाखौ बुंनि आङो हयतोबा थांनाय 17 बोसोराव बिथांमोननावहाय फैसा जाय कन्ट्रेक्टारफोर बिथांमोना हरनांगौआ बारामोन एनडिएफबि थाबायमोन केम्पआव ओमफ्राय आरो मोनब्रै फेक्सनखा बिथांमोननो हरनांगौ कन्ट्रेक्टारफोरा बिराद हेरेसमेन्ट मोनोमोन बे समाव जायगा जायगा लामाया जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि जायाखै नंगौ दाबो नै दानि सरकारा खिन्थु मोजां जानांगोन आं बेखिनि खोथाखौ बुंगोन खारन बिथांमोना हरनांगौआ गैलाखौनो होनना बुंनांगोन मोनब्रै फेक्सन दङमोन मोनब्रैनोबो हरनांला पार्सेन्ट हिसाबै हरनांला 1% बा माबा दाथ' हरनांगौ अनलि मोनसेल' नुहुरो आङो मोनसे बा मोननै आबसुफोरा लागोन एसे एनै अफिस मेनटेन खालामनो थाखाय एनएलएफबि बिथांमोनाबो लागोन एसे एनै केम्प सालायनो बा माबा मोनसे सालायनो थाखाय लागोन नाथाय दिनैनि दिनाव डेभेलपमेन्टआ मोजां जानांगोन बेखिनि खोथाखौ बुंगोन जेखियानो जादोला दिनै 6ता जनगोष्ठीया एसटि जानो थांगासिनो दङ प्रमद बर' बिथांखौ आं खावलायगोन नोंथाङा नोंथांनि सरकार थानाय समावनो नोंथाङा बे 6 जनगोष्ठीनि बारै माखासे खोथायाखौ बुं हायोब्ला नोंथांमोना एसटिखौ जों जानो होआ बेखिनि खोथाखौ रोखायै बुं जानो थाङोब्लाबो जाबाथाय दा जनगोष्ठीया जुदि एसटिआव जुदि हाबहैबाय जों बर'नि माखासे जिनिसा दानजागोन आरो खमायगोन बायदिखौ नुहुरदों दा जेसेबां एसटिआव थानायावहाय जेसेबां पावारफोर दङमोन पावार फांसन आरो मोननांगौ मोनथाय बा साख्रि बाख्रि बेफोरबायदिनि खेथ्रआवहाय जाखिनि मोननांगौ बिनिबो आरो खम जाबावगोन होननानै आं सानो दिनैहाय गुबुन हारिफोरा नाय बबे बिथिङाव डेभेलप गैया फारसेनिफ्राय फारसे आदिबासियाबो दिनै गोबां गोरों दङ साख्रि बाख्रि दिनै बिथांमोना मोनाखै दा जुदि एसटिआव हाबोब्ला बिथांमोना रोखा जाहैखागोन आरोबाव नैबे राजबंसिफोर बिथांमोनाबो जाहैखागोन जों बर'आ गावनि आथिङाव थिग गसंना थानो हागोन ना हाला बेखौसो साननाया मोजां खारन आं दिनै गाबोनो आंनि हाखौ 1 कथा हगारनो गोनां जादों समफोरहाय आं आधा बिगा हगारनांगोन बेफोरबायदि आरोखि थ' भिडिअआ गोलाव जाबाय गुसुं होनना बुंगौमानि खोथाया लावो साननैसो उनावहाय आं बिथां दिपेन बर' बिथांखौ लोगो लाहैगोन आरो बनस'नि प्रेसिडेन्ट बिथांखौबो लोगो लाहैगोन आरोबाव जोंनि पलिटिशियान लिडारफोर बिथांमोनखौबो लोगो लागोन बिथांमोना टाइम होयो होआ बिसोरनि खोथा बिथांमोनखौ लोगो लाहैनांगौ बा खोथा सोंहैनांगौ बा मोनथिनांगौ
दङ आबसुनि दिपेन बर' बिथांनावबो सोंनांगौ रोंनांगौ सोलोंनांगौ दङ होननानै आं सानो कयेकटा खोथा आंहा रायलायनांगौ दङ बनसुनि प्रेसिडेन्ट बिथांजोंबो आंहा सावरायनांगौ दङ थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों जय बर' हारिनि